Hello, hi, Kulumbai, Mabri Don, Tangla Mazangidona, Angbo Mazangido, welcome to Anjali Basumatari. Today, Pupsa 16 days away. 16 day ordinary Mungan by the Mundans and Munamuna Muntila, Maseva, Mani Munna Hago by the Mundan. With an island Tamuna Munmar, the Munmara Bilay, Tang Nangas and Pilacula Canading Alai. But video Sociolozagan, Angbelicotanga, Brain Tamuna Island with a tiny video to the video. Raja Rani fwiby solo dinaw Raja Rani fwiby नै मानै मोनदों guys. भिडिअआ गाबोन सत्र दिनाव बुरजा मोनसिगोन guys नै. फुंनि समावनो मोनदों आरो बिसोरो नै मानै मोनग्रोबाय guys. जोबोर हेपि मोनदों जोङो. फाइनालि एम्फौआ मोनमारबाय आरो ना. ओमफ्राय नै साफा खालामना होनोसै. साफा खालामखानानै होनोसै आरो नै बिथिं लांदां लुंदुं जाना दङ ना. ओमफ्राय इसोरखौ मोनगोनदां ना साननानै साफा खालामाखैमोन नाथाय खालामना होनोसै जोङो. मानैल' फैग्रोदों राजा रानिया इदिनो फैयोनो मानै बा माथाम इदि फैयो जोंनिया मानैल' फैबाय नालाय इनिखौ साफा खालामना होनोसै आरो इखौ नै बिथिंखालि फिसाफोर जात मोनसे दंमोन नालाय जोंहा लिन्ट्रि नै फिसाया आरो ओमफ्राय बे नै गिदिरा लांदां जादों बिलाइ होनोसै दायो नै गाइस जों बेबायदि साफा खालामदों आरो बिलाइबो होनोसै आरो साफाबो खालामखाना दिनैबो फैयासै सुनिदिनावबो बोरमा फैयासै खननानै होनाय आरो दालायाव नै गाइस मोनाबिलि समावहा मानैल'सो मोनथारबाय नालाय गाबोन बुरजा मोनगोन बायदि मोनदों जोङो मोनथोंसैहाय बुरजायैनो नै गाइस बेथिंगालै एम्फौआ बेबायदि गिदिर जाबायना नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो आरो भिडिअ होयोब्ला नायजोबनानै हो गाइस अननानै एम्फौखौथ' बायनानै जानाङा साबस्क्राइब खालामनानै हेल्प होदो नायनानै थेंक इउ बिदिबा दे दिनैनि भिडिअ बेखिनियानो